फाग्लासो आंनि बे गोसोआ मिथि मोनला मानो बिदि जाखो। बे गोसोआ गावनि जानानै मानो गुबुननि थाखाय दुखु जाखो। बुजि मोनला दिनै आं गावखौनो जाय आंनि नङा आं बेखौ मानो गावनि सानो। मोदै बोहैदों आंनि मेगनाव सोरनिबा थाखाय दुखु जादों आंनि बे गोसोआ गुबुननि थाखायसो। बावनोथ' सानबाय आं बेखौ नाथाय बावनो हाया। नेवसिनो सानो आं बेखौ नाथाय नेवसि हायाखै। दङ आं थांनानै दिनैसिम बेनिनो मुं लानानै।